नै बयबो न'नि मानसि गथ' गथाय गासिबो दुब्लिबारियाव थांजोबनोसै नै खोथिया फुग्राफ्रा जोंना नाहरदो नै मा बाननानै लाबोखो नै गय बिगुर बायदिसिना बाननानै लाबोजोब्बाय फुनो थांनोसै मावथि फालोफ्रा नै गासिबो खर' खायै खायै रिगि रिगा फैजोबथारबाय Resom laugole बोरमा बोरमि नै खालबार बायनाया बेजोंनो थांनांगौलाय जोंना एबारनि गायनाया दाखालि नोंथांमोनहा दाखालिनि भिडिअखौ जाय नायदोंमोन बियो बे जायगाखौ मोनथिगोन खालबार बायफ्लंनानै थाबायलांनांगौ जाबाय नै वाटारफल बायदि जाबाय दुब्लिबारियानो बायफ्लंनानै जारला जाथारबाय गारि घरा सोजाला माबा सोजाला थेला सोजाला सेन्देल फैसा गाननानै थांजाला नै जोंना जमियाबो न'आवनो थाबोआ खिथु खिथुसो फैथारो चलो धीरे धीरे चलो धीरे धीरे बोरमायाबो बिलाय मालाय बिगुमाया खालामगोन बिगुमाया दै जब जब गांजिमा आयौहाय मा नै दै जब जब बारलांबाय गथ' गथाय थांसैलाय फुहैनो खालि लावगौमोनहा दैयानो थैयासै नालाय सेस लावगौ गैला नै दैया रानलांजोब्बाय बेफोरखौ नै बुंलायबाय बै खोथिया फुनो थाखाय दैया रानथाबजोब्बाय दस्रायाव फुयैसो माबानांगौ जाबाय गासिबो खदालजों जावैसो दै लांनांगौ जाबाय जोंहा बिदिखो जायोहाय दाखालि माबाजोब्बाय साननो दुंबाय नै दा दैयानो थोला नै हाखर जावैसो खासियाखौ बुनांसिगोन हाखर जावैसो मेंलायलायो दा मेंलायलायथारोहाय हाखर जावै लांगौलाय जावै माबानोसै मेंलायलायो नै जोंना गथ'फ्रा गरम बन्द मोनबाय नालाय फैनायावथ' फैनाय नुखाबाय नै फुबाय धुम दाव लागावथारबाय ट्रेनिं गासिबो ट्रेनिं होखाजोबनांगौ रायजोफोर ट्रेनिं होजोब्बाय खोथिया फुनायनि मैगं हानायनि दिपि मेङाखै आनै फाथ'आलाय रेसमालाय इगिथाया दे माबार बेखौ हाबाथाय गैला दैयानो गैया नालाय दस्रायावसो नै बुखोहैलायनांगौ उन्दैफोर नालाय मेंबायबो बिसोरो हौवायाबो नुबाय जोंना फुनाया नै रायजोफोर जिरायनानै नै बेलासिनि फुरि जाबाय लाल साहा लोंसै गथ' गथाय मेंजोब्बाय गथ' गथाय मेंजोब्बायहाय नै ओरै रबार बागानबो दं जोंहा ओमफ्राय हनै
ट्रेन लाइन दङ खाथि नांजाबनाय गथ'फोरनि आखला नुवाखै खर' मर' सेस नांजोब्बाय नायनाय जि फुबाय नैबे आलासि गथ'आथ' जोंना जोंना हौवाबाबो बाबुआ जि फुयो जोंना रावगाबो जि फुफाबाय जोंहा फुलि एवनाय जाबाय लाल साहा लाल साहा लोंबाय खासियायाबो नै दैयानो गैया लाङै लाङैसो बुहैलायनांगौ गथ'फोर थानायखायसो बुरजा हाबावबाय नै बेलाय रबार बागाना नायलांफिनदो गोथाव ना दिफि फाथ' मेंगानायनि ना फुरिबो मोनजाबाय मालाय आनैया एवना हरबाय फुरि आबौआ दुब्लि बाराव होनानै थांबाय नै दैयानो गैया नालाय गथ'फ्रासो रोगा रोगा होबाय फुनायाव जि जारला जाबाय हाब्रु गदा गदि जाजोबथारबाय खदालजों जावबाबो जाला जारला बेबादिबाथाय थेनानै दोनासैना लावगौमोनहा दाखालि अखा हाबाय थानायाव दा गोरानैनो लाथा लुथा जाबाय जायगायाव बुनो हाला लाङै लाङैसो बुलायलायनांगौ जाबाय माथो खालामबावनो खस्थ'बाबो फुनांगौ जाबाय गायथारनांगौ गाबोननो हाजिरायाबो गैथ'वा मालायनाव गायहैजोबथ'दों नालाय हगार हरथ'बाय जोङो बै जोंनि आइमोननियाव ओमफ्राय गायनाय समावल' बिसोर फैजोबसिगोन जों न'नि गोजा ओरैनो थेब थेब फुग्रोबाय उन्दै उनला उन्दैफ्राबो सोलोंथावथाव होननानै फुबावनोसै लोंखांनानै दसेनो होख्लायबाय जोंना गथ'फ्रा फुनाया फुबायबो बिसोरो मेंबायबो दा मोनायाव फुङावबो दहाय फुफैबाय दाबो बेलासियाव दा मोनायाव लोथो उन्दुसिगोन बिसोरो बिबौनाव बेदर जानो बिबावलायबाय बिसोरो आबौआ लाबोगोननो बेदरखौ ए मा लाबोगोननो दाउ बयलार ना अमा बिहरदों नोंसोरलाय दे बोलो हो माबार फुनाया बोलो हो बोलो होदो दे बुजाया नालाय रोगा रोगासो बुहैनांगौ बैहाय जाम्फैयाव बिमादैया बुग्रा जाबाय उन्दैफ्रा रोगाग्रा हनै मेंलायलायबाय उन्दैफ्राबो मावनानैनो दिफि मेंबायानै दिफि मेंबाय ए बाबाया नोंखौ आयै आंनि फिसाखौ बेबादि मानो मावहैखो बिमानै मोनहा होनसिगो दे गरम बन्द'आव आबै आबौनाव आलासि जानो फैनाया आनैमोनाव खोथिया फुफा फैबाय नोङो न'आवबो थाबोआ दुब्लि बाराव फैफाग्राया बिदिनो खस्थ' मोनो नोंसोरो सोर फैनो थिनदों नोंसोरखौ हेल' लोगोफोर दिनैनि दिनाव नोंसोरखौ फिन खेबसे बराय हरफिननाय जाबाय नैबे दुब्लि बारियावनो नोंसोरखौ बराय हरनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोनहा आंनि चेनेलखौ नायगोन होननानै आंनि चेनेलखौ सोरबा सिनायनाय आरो आंनि सोरबा लोगोफोर नुयोबा अननानै लाइक खालाम साबस्क्राइब खालाम कमेन्ट्स खालाम नाहर हनै लोगोफोर नाहर नै गथ' गथाया फुदों गायदों फुदों नै आंनि बिजायंफोर आंनि बिजावजालि आंनि बिखुनजो आंनि बिबोनां लावग' बेसां गायदों फुदों नायदोहाय नै लोगोफोर नायनाय गबदा गबदि जाजोबथारबाय गथ' गथायफ्रा लोखिफोर सनाफोर नायलांदो आंनि चेनेलखौ बयबो अननानै गायनाय फुनायखौनो दानि बे बोथोरनि माबाखौनो आं देखायबाय
ओरैनो नुनानै नायनानैल' दाथा दे सनाफोर अननानै बेल आइकनावबो थुनानै हो जाहाथे आंनि चेनेलाबो नोंथांमोननि अननायाव जौगालांनो हायो नाहरद नै गबदा गबदि नाहर हनै नाहरद सनाफोर नायनाय आयौ खर'आनो फुला फुलि जाजोबथारबायहाय नोंसिना नायनाय नाहरद जि मोजां दुब्लिबारि हावाये खुलाये बेहाय बारा बुरजा गैला गायग्राया सनाफोर खावसे रबार गायबाय खावसे जावगारदोंमोन नालाय बाहाय खमैबाबो 2 बिगाल'सै जोंहा गायग्राया दै गैया माबा गैया न' मामि नों रोगाना हैग्रा जादों न' मामि रोगाना हैग्रा जादों दै गैया अर गैया लावब मानो थेयाखै होनबा गबदा गबदि जाजोबथारबाय मोनाफ्राव दा उन्दुनाया मोनथिनाय नंला गथ'फ्रा ना मामिहायनो गथ'फ्रा जि मेंखाबाय दे दंबावोसो गाबोनबो हागोन ना हायाखै लांफै मामि हाथ'ला सावजोब्बाय लासै रोगादो मेंजोब्बाय नोंसोरो थांसैबो दसे थानानै मैदेरनि बोलो हैया सोर हाफेरदोंहाय मानसिजों रावबो हाया मानसिनि बोलोजों रावबो हाया बेना बर' हारिया जेरावबो आखा फाखा मावनाय दांनाय दानाय लुनाय गायनाय फुनाय जोंबो जेना मानो जेनो लासै मेंगिजोब्बाय नोंसोरो बबेखौ बेदर लायनो थिनबाय नै दाना थांसै न'आव थांसै दाना जाया नै बिसोरजों गावजों गाव नारा नाथा दैयावनो दुगैबाय थानो नागिरो जाम्फै जामला नुवाखै जाम्फै माने खारदावजोबो थांसै फुखांजोबासै खावसे थाबावबाय गाबोन हाना हाया